Hello friends, Boro बावबाय Bodo Info official YouTube channel Assam Police ni discuss खालामनाय video खालामबावबाय बेनो जाबाय exam दा बेनो जाबाय APRO finally admit होबाय नोंथांमोना डाउनलोड खालामखाबाय आरो जायफ्रा खालामाखै नोंथांमोना खालामदो official site आव फैनानै so बिनिफ्राय exam pass जानायनि उनाव मा खालामनांगोन दा बिनिफ्राय आरो लोगोसे गोदान एप्लाइ दा बेनो जाबाय Excise डिपार्टमेन्टनि सोलिगासिनो दङ आसाम पुलिसनि गेजेरावनो जागोन आसाम पुलिसआनो बेखौ कन्डाक्ट खालामगोन स' बिनिफ्राय फैनो गोनां भेकेन्सि 5000 नि बारा बेनो जाबाय कनस्टेबल AVNUB बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोननि माखासे डिटेल्स दङ दा लोगोफोर 96000 साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय 100k फैगासिनो दङ नोंथांमोना थाबैनो सापर्ट खालामदो हानायसेबां शेयार खालाम भिडिअखौ जाहाथे जायफ्रा गोदान नुनानै साबस्क्राइब खालामो स' बिनिफ्राय एडमिट होबाय नोंथांमोना APRO बेनिफ्राय कनस्टेबल मेसेन्जार आरो ड्राइभार जायफ्रा पास जादोंमोन फिजिकेलाव दा फाइनालि नोंथांमोना बर' रावजों एग्जाम होनो मोनगोन 45 मार्क्सनि दा बिनिफ्राय नाम्बार 5आ बे जाबाय भाइभा टेस्ट थागोन जायफ्रा एग्जाम पास जायो नोंथांमोनखौ लिंहरबावगोन जास्ट नोंथांमोना एग्जामाव मोजाङै टारगेट खालाम 45 नि गेजेराव 35 नि टारगेट खालाम एबा बारा ला अब्ला बांसिन नोंथांमोना चान्सखौ मोनगोन नेक्स्ट स्टेजनि थाखाय स' बिनिफ्राय गोदान फैनो गोनां दङ बेनो जाबाय जोंहा SI UB एबा AB देन बिनिफ्राय Commando एबा कनस्टेबल AVNUB दा बेनिफ्राय जायफ्रा एडमिट नोंथांमोना डाउनलोड खालामाखै एग्जाम थाखाय बेखौ खालामना लादो थाबैनो खालामना ला आरो एग्जामावनो गासैबो डिटेल्स दङ स' बिनिफ्राय बे 5000 भेकेन्सिया माब्ला फैगोन दा बेखौ नायोब्ला जोङो मोनसे आसा खालामनो हायो 10 मेनि सिगां माबा मोनसे अफिसियेल नटिस फैनो हागौ दा सिमा बुंनाय बादिब्ला आसाम पुलिसाव 10 मेनि सिगां रिजाल्ट होगोन आरो साख्रि होगोन स' बेखौ नायोब्ला गोदान भेकेन्सि फैयोब्ला नोंथांमोना मोनगोन आरो स' बेनिफ्राय दायो कन्टाक्ट खालामनो गोनां दङ बेनो जाबाय एक्साइसआव दासिम नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामाखैबा खालामना ला आरो लोगोसे 10 मेनि सिगां बियो गासिबो रिलिया जोबगोन आरो साख्रि मोनगोन स' बेखौ नायोब्ला मार्चआव नोंथांमोना मार्च एप्रिलावहाय स' फाइनाल रिजाल्ट एबा नोंथांमोननि माखासे प्रसेसा जानो चान्सआ दङ जेरै रेलि दा बेखायनो फरेस्ट होननाय लोगो लोगो फरेस्ट फैनो गोनां दङ बे जाबाय लास्ट उइक जानुवारि नङाबा फेब्रुवारियाव नोंथांमोना आरोबाव एप्लाइ खालामनो हानायनि अपसन मोनगोन जेराव पस्टआ 3000 नि बारा थागोन जेरै कामान्डो फरेस्ट गार्ड ड्राइभार बेनिफ्राय ग्रेड 4 आरो लोगोसे फरेस्टार ग्रेड 1 दङ स' बेखायनो बयबो रेडि जादों नांगौ डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना रेडि खालामखा 8 पासनिफ्राय आप टु डिग्री पाससिम फरेस्ट डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे APDCLआवबो नोंथांमोना हागोन दा गोबां जब फैगासिनो दङ बे 5000 स' लोगोफोर 5000 नि बारा ओंखारगोन बायदि जाना दङ बेनो जाबाय जोंहा APDCLआवबो आरो लोगोसे आसाम पुलिसावबो स' दानि प्रेजेन्टआव सोलिबाय थानाय एप्लाइआ एक्साइसनि बेखौ जाहाथे मोजाङै खालामो आरो लोगोसे APDCL फैयोबा मोजाङै खालामो दा फैथारसिगोन दा बावैनो आरो जेब्ला फैगोन नोंथांमोनाथ' लेटेस्ट आपडेट मोनखागोन भिडिअनि गेजेरजोंहाय दा जायखिजाया नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था बे जाबाय आसाम एक्साइस कनस्टेबलनि थाखाय आरो पुलिसनि थाखाय जाहाथे नोंथांमोना साख्रिखौहाय मोननो हायो